Bayibu ho'pshinchi nama go'dan. Mana. Ha? Bayibu ho'pshinchi go'dan. Mana. Bayibu ho'pshinchi go'dan. Naho. Besin panggung. Udah. Ini. गंसेयावगोन हे गंसे दं हिसाब सानाखै गासै माबा 400थासो दंदां बयनि सिगांनि खुलुमनायखौ जासिबाय दिनै 1 मे 2026 बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि 36थि थैनाय सान बिथाङा बड'लेण्ड सोमावसारनायनि समाव 1 मे 1990 मायथाइयावहाय रुंसारि जालांदों दा बिथांनि थैनाय सानखौहाय जोंनि सारा आसामावनो जेरावहाय जों बर'फोर दङ बिथांमोना मान बावनानै रुंसारि सानखौहाय फालियो थिग बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो UNB ट्रास्ट जयै लोगो नांनानै थुलुंगाफुरियावहाय दहाय फुंनि समाव बे हाबाफारिखौ खालामखांबाय बेजों लोगोसे BTC सरकारनिफ्राय देग्लायहाय प्रग्राम लानानैहाय बेखौहाय सामलायलांबाय दा 36थि थैनाय सानावहाय जोंनि बरागारियावबो जोंनि बरागारिनि लाइमोन आफाद मोनब्रै गामिनि सेंग्रा आरो सिख्ला लोगो नांनानै गामिनि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव बयखौबो लोगोआव लानानै बे मोनाबिलि समावहाय आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि बेखौहाय लादों आरो बेजों लोगोसे जोंहा बरागारि सिमलागुरि इउनिट कमिटि एबसु बिथांमोनाबो बे हाबाफारियावहाय लोब्बा लाफायो आरो बे हाबाफारिखौहाय 2015 मायथाइनिफ्राय बेखौहाय खालामबोनाय जादों दा जोङो बे हाबाफारिखौ मानो खालामदों एबा मानो खालामो बिथांमोनहा बै 2015 मायथाइनिफ्राय जोंनि बरागारि लाइमोन आफाद लोगोसे बरागारि सिमलागुरि इउनिट कमिटि एबसुनि सेंग्रा सिख्ला बिथांमोनहा जोंनि बड'फानि थैनाया एबा बड'फाया सोरगोआव आलो गोजोन थाबाय थानो हाथों जोंखौहाय बोर सारस्रि हरबाय थाथों आरो जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो सुबुंखौहाय बोर सारस्रि हरनो हाथों होननानै बेयाव ज' जानानै आलारि बाथिखौ सावनाय जायो आरो आं आसा खालामो बे मोनाबिलिनि समाव थैनाय सानाव प्रत्येक बोसोरावनो एबा मोनफ्रोमबो बोसोरावनो बे हाबाफारिखौ जोंनि बरागारि लाइमोन आफाद लोगोसे बरागारि सिमलागुरि इउनिट कमिटि एबसु बेजों लोगोसे जोंनि गामिनि गासैबो आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव बिथांमोनहा इयुनावबो खालामलांबाय थागोन आं बेखौ मिजिं खालामबाय दा आं गोबाव बिबुंथि लानो सानाखै जों बयबो मिथिगौ
बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ बे जोंनि बरागारियावनो जोनोम जादोंमोन आरो बिथांनि सान्थौ सानस्रिखौ जोङो बिथांनि बिजाब एबा बिथांनि मुङाव दिहुननाय बिजाब लोगोसे जों दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय जों खोनानो मोनो दा बिथाङा माबायदि सान्थौ सानस्रिनि मानसिमोन जों बर'फोरखौ सोमावसारनायनि गेजेरजों माबोरैहाय जांख्रिखां लाबोदोंमोन बेखौ जों खोनाबाय थानो मोनो दा बिथाङा जाहाथे जोंनि इयुनाव थांनानै थानायाव जों गासैबो बर' माहारिनि आरो माहारिनि गासैबो सुबुंफोरखौ बोर सारस्रिहोबाय थाथों बेखौनो आङो मिजिंथिनानै आंनि बे सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों।